गिबि-गिबियावनो बयनिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय आरो दिनैनि हाबा नखरनि मानगोनां दरा गोदान आरो खैना गोनां बिथांमोननिसिम आंनि बिथांमोननि निउ जार्नि गोदान मोनसे लामा बिथांमोननिसिम आङो बेस्ट उइसेस बिथांमोननिसिम हरनाय जाबाय आरो जाहाथे बिथांनि संसार फैबाय थानाय इयुना खोब मोजां जागोन बेखौ आङो गसाइनि सेराव आरज गाबनाय थाबाय दा बे समाव बारा खना दोंसेबा दोंनै बेनो दं बिदि मिथिनायाव आङो मोनसे मा प्रग्राम दङ बबावबा जोंनि आसोला मा खननांगौ दे बुंदो दे रायजोफोर हा मा खननांगौ बुंदो मेंजोब्बाय खोमा मोसा मोसा नङा होमबा मा ए बैसागोसो थैबाय दा थैबाय दा फागोला जोबोद दिपालि सना सिगां दंखायो दिपालिनो दिपालि सना दे बैसागो होग्रोनोसै दोंसे बिनि उनाव दिपालि लाबोसै नङा होमबा ओके दे गोजोनथों Yeah.